बसुमतारिया जेनबाय। खार'नानो जाबाय सिगांनि देरहानानै थांनाय बर' हिनजावसा गथ'फोरा, जारौमोना देरहानानै थांनाय, बिसोरो माने जोंनि बर' हारिखौ नेवसिनानै गारनानै माने गुबुन हारिजों हाबा जाहैजोबदों। जायनो देरहादों बेनो थांदों, जायनो देरहादों बेनो थांदों। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर, नोंथांमोना थाम्बनेल आरो भिडिअखौ एसे नायनानै हमनो हाखाबाय जानांगौ। दायो नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे शर्ट आपडेट लानानै फैदों। बे जाहैबाय पिंकि बसुमतारि सिस्टारा जेननायनि जाहोना मा? थ' बेनि सायाव कुन्जन बसुमतारि आब'आ फंनैसो जोबोद मोजां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों, जेराव बेफोर जाहोननि थाखायनो जेननो गोनां जादों होननानै बुंदों। थ' बिथाङा मा बुंदों, नोंथांमोना नैबे मोनसे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो। पिंकि बसुमतारिया जेनबाय दै, पिंकि बसुमतारिया जेनबाय। आं दाखालि मोनसे भिडिअ होदोंमोन, दा नै सेकेन्ड बार भिडिअ होनो नागिरदों। नोंथांमोना गासिबो बे भिडिअआ नोंसिनि खाथियाव थांदोंबा जोबजासे नायलां, माने आं मा बुंनो सानदों जोबजासे नायलां आरो दै। पिंकि बसुमतारिया जेनबाय, खार'नानो जाबाय सिगांनि देरहानानै थांनाय बर' हिनजावसा गथ'फोरा, जारौमोना देरहानानै थांनाय, बिसोरो माने जोंनि बर' हारिखौ नेवसिनानै गारनानै माने गुबुन हारिजों हाबा जाहैजोबदों। जायनो देरहादों बेनो थांदों, जायनो देरहादों बेनो थांदों। बे थांनायनि खार'नाव गासैबो जोंनि बर' हारिया, ओइ हौवासाफोराल' नङा, गासैबो बोराय बुरै गासैबो दुखु मोनजोबनानै दं। दुखु मोनजोबना थानायनि खार'नाव माने देरहाबा बेखौबो थांबावगोन साननानै माने भटखौ होआखिसै, बे खार'नाव जेनबाय। खिन्थु बेहायनो जों मोनसे प्रमानखौ मोनो दै, बेहायनो जों माने मोनसे प्रमानखौ मोनो, बर'खौ हारसाफ्रा अनगोना अना? दा बर' हारिया खम भट होदोंबा, हारसाफ्रा अनोमोनबा, हारसाफ्रा भट होदोंमोनबाथ' देरहागौमोन। बेहायनो प्रमानखौ मोनबाय, हारसाफ्रा जोंखौ अना, बर'आ भट होयिनि थाखायनो जेनबाय। बे हारसाफ्रा मानो होदिया? हारसाफ्राबोथ' होनांगौमोन ना, जोंनि आसामनि हारसाफ्राबो होनांगौमोन बा अयन' ट्राइबेलफ्राबो होनांगौमोन, बिसोरबोथ' होआखै, बिसोरबो होआखिसै नालाय ओंखायनो जेनबाय। बर'आथ' होजोब्बा एकदम एक नाम्बारावनो देरहागौमोन बियो माबाया पिंकि बर'आ, जारौआ माने एक नाम्बारावनो देरहागौमोन आरो बेहायनो प्रमानखौ मोनबाय। बेवहायनो आं खावलायनो सानदों मा, जोंनि हिनजावसा गथ' जारौमोनखौसो खावलायनो सानदों। दा बर'आ भट होयियावनो जेननायखौ जारौमोनानो दा बुजिनानै लानांगौ आरो दा बुजिनानै लानांगौ, बर' हारिनि एगेन्स्ट मावोबा मा फिथाइ मोनो, मा मा जायो। दा बर' हारिनि माखासेफ्रा एगेन्स्ट मावलांबाय नालाय फिथाइया बेनो जाहैबाय, जेनबाय, माने बर'फोरखौ जोगारना थांबाय, लाजि फोनांनाय जाबाय। काहिनिया नङा नोंगौबो, सासेल' नङा, बुहुद जोनाबो थांदों। बेनिखायनो माने दा बेवहायसो माने फिथाइया मोनहैबाय, माने जेनबाय। दायो 11 नाम्बाराव, 11 नाम्बाराव मोनहैदों खोमा दै गथ'आ, 11 नाम्बाराव मोनदों। दा आंबो बाथ'रिखौ मोजां नायनो सोलाबबाय थायाखै, नुबाय थायाखै, नायबाय थायाखै, माने एसेल' मैया एसेल' नायज्रांदोंमोन आं। माने 11 नाम्बाराव थांखोना मा होनदों। 11 नाम्बाराथ' देरहाया, 10निफ्रायसो लायो नालाय, 1 2 10निफ्रायसो लायो नालाय, होमबासो देरहायो। बेखौनो आं खावलायनो सानदों, दा जारौमोनहाबो सानदो, साननानै लादो, बुजिनानै लादो, हारिनि एगेन्स्ट मावोबा मा फिथाइ मोनो साननानै लादो। हारिया मा सानो हामा, माने गाव गावसोरबो हाइलाइट जानाय गथ'फ्राबो बुजिनांगौ जे जों थाङोबा हारिया मा जागोन, मा खहा जागोन, बेखौ जारौमोनाबो सिन्था सरसा खालामनो हानाय जाबाय। गोदो हायाबाबो दा हानाय जाबायना, दाथ' मबाइलनि जुग नालाय, गियानफोरखौ मबाइलाव मोनखाजोबो। बेनिखायनो माने जारौमोनाबो सिन्था सरसा खालामदो दानिफ्रायनो दै, दानिफ्रायनो। आरो दा उनाव इयुनाव जे नोंसोर देरहाबावगोन बेखौ सिन्था खालामखादो आरो मा जाबावगोन। आं दाखालि भिडिअ मोनसे होदोंमोन पिंकि बर'नि थाखाय भट मोनथोंसै होननानै, बयबो दुखु मोनजोबना दं, रागा जोंदों। आं बुंनायखौ रागाखौ जोंखागोनखा, गासिबो माने दुखु मोनजोबनानै दं नालाय रागा जोंखागोनखा। बेखौनो आं बर' जोहोलावफोरखौ बुंनो सानदों, नोंसोरखौबो अनोहाय आफामोन, आफामोन नोंसोरसो जोंनि सम्पति, नोंसोरखौबो अनो, मानो अना, मानो अना बेलाय, अनो नोंसोरखौबो, बयखौबो समान नायो। हिनजावसाफ्राबो जोंनिनो सम्पति, हौवासाफ्राबो जोंनिनो सम्पति, जों अखल हिनजावसाफोरखौल' अनै नङा। माने मा होनबावगोन, दायो बुंनो गोनां बुहुद खोथा दंमोन, आंहाबो मिथिंबो दं नै, टाइमाबो जाबाय, गोबावथार बुंनो सानदोंमोन, माने मालाबा आरो बिदिनो सावरायलायबावगोन। भिडिअखौ जोबजासे नायलांदो। आङो बर' जोहोलावफोरखौ बेखौनो खावलायदों, नोंथांमोना सिगांनिफ्रायनो स्ट्रं मोनबा। दै। सिगांनिफ्रायनो बेफोर खोथाखौ सावरायलायबाय थानायमोनबा, गुबुन हारिनाव थाङो मायो होननानै सावरायलायबाय थानायमोनबा, हाइलाइट खालामना होनायमोनबा बिदिनो माने गिगौमोन खोमा हिनजावसा गथ'फ्रा। दा गियाना इसोरबो एकदम हा हुखौ लानानै गुबुन हारिजों थैबाबो थांबाबो रायजिया होनना खारलांथारो। फुथार जानायाबो बुहुद गोबां जाबाय, फुथार जाबायबो बुहुद जोनानो, फुथार जाबायबो। बेनिखायनो माने बर' जोहोलावफोराबो बुंनो गोनां बायध' जादों, गोसोआव माने आघात जादों, जाथिखौ दुखु होदों। जोंनि बर' हारिया, बर' हारिनि खोथाफोरखौ माथो सरखारानो मानिया। जिखिनि जों डिमान्ड खालामदों, मोनदों। जों जि जोंनि मोनथायखौ जों डिमान्ड खालामदों, मोननै रायजो मोनबाय। आसामावनो मोननै रायजो, मोनसे बिटिसि, मोनसे बिकेडाब्लिउसि। होमबा एसेबां मान सनमान गोनां बर' हारिया मानो माने हाइलाइट जानाय गथ'फ्रा गुबुन हारिजों हाबा जायो? बेखौ बयबो टेनसन लाखागोन आरो लाजिखागोन, बहुद माने दुखु मोनखागोन। बर' हारिनि माने जाथिनि माने सावनांगोन आरो दै। माने मोना जारौमोन, नोंसोरबो अयनाय खालामनो मोना। आरो लास्टआव आं बर' जोहोलावफोरखौबो बुंनो मोनदों, नोंसोरबो माने साख्रि मोनबानो गुबुन जाथिखौ एबारनिफ्राय लाबोनांला आरो एसे बर' हिनजावसाफोरखौबो नायदो आरो दै। बेखौ बुंनानै आङो नोंसोरखौ रायहरबाय आरो माने बिमा होननानैसो रायहरदों। आरो बिमाफोरा रायाबा सोर रायनो? आं रायाबालाय सोर रायबावगोन? नोंसोरखौ गिनानै रावबो जेबो होना सिरि सिरि थायो। आंसो रायदों आरो नोंसोरखौ माने आं रायाबालाय सोरथो रायबावनो? साफा सानैया रायाबालाय बयबोथ' रायग्रा ओंखाराना, हा हु गैयाना, बयनावबो गियोना खोथाफोरखौ बुंनो। नोंसोरनो खथ्थ' मोजां गाज्रि कमेन्ट हरबाय थादों आंनावबो, माने हामा आरो दै। बिमाखौ बिमा साननांगौ, फुजिनांगौ, बयबो अनलायलायनानै मिलि जुलि बयबो रायजो जानांगौ।